Sini buba gerani iman Ini mutang setan Sini buba gerani mutang Awo tak terlai setan Sini buba gerani iman Ini mutang setan जों खवाई डिस्ट्रिक्ट DWF नि गासै सेमिनार 27 तारिख अगस्त 2022 दिनै जत जागायावनो तीन पलिटिकल डिस्ट्रिक्ट 12टा डिस्ट्रिक्ट दङ 12टा डिस्ट्रिक्टआवनो जत जागायाव जानजानि डिस्ट्रिक्टआव खालाय दंगायो दिनै जों अर खालाय दंबाय खवाई डिस्ट्रिक्ट कमिटि नि बिसिङाव ब्लक दङ 4टा अब हंगांगा आश्रामबारी ब्लक नि बिसिङाव जों खालाय दङ आश्रामबारी ब्लक दङ रामचंद्रघाट ब्लक सुरमा ब्लक कमलपुर ब्लक ब्लक खबैनो जों दिनै गासै सेमिनार खालाय दङ सेमिनार अंका दिनै ब्लक नि प्रतिनिधि रग सपायजा प्रतिनिधि रग सपाय माने हिंगाय बरक अलरेडी 16 तारिख बरक सेमिनार खालाय पाइखा 16 तारिख सेमिनार खायप्रुक बरक बुमुं लिस्ट रहना तंगमानि जे जागाव ऑल बॉडी नि लिस्ट रहना तंगमानि बरक आदिनो रहय आंगिनाय ते ऑल बॉडी नि लिस्ट तुइ फाइका ताइ 20 जना का जे लिस्ट खालाय माने 20 जना हंगांगासिनि बसकांगो कासा राज्य सम्मेलन दङ राज्य सम्मेलन पाथंनान बागे 20 जना रहनाय ताइ बङ ऑल बॉडी नि जे पिक्चार फोटो रहनाय अमहायकै बरक तुइ फाइलायजाक दिनै डिस्ट्रिक्ट कमिटि रग अमहायकैनो बसकांगनि जे चिनि सेंट्रल कमिटि नि राज्य सम्मेलन राज्य सम्मेलन बरक थानाय बरक डिस्ट्रिक्ट कमिटि नि 20 जना सिलेखाय बरक रहनाय ताइ बङनि कमिटि ऑल बॉडी बरक नि पिक्चर ना हाजाकनाय ताइ बंनि डिजिग्नेशन बंनि सिग्नेचर ताइ बंनि फोन नम्बर रहरनाय आबंखा जों बुबाग्रानो थाङो जों याफारैनाय अब बुबाग्रानि थानि न दंनाय अमहायकै दिनै सेमिनार खालायजाखा सेमिनार नि बिसिङाव बरकनो अबनो जानंनाय जों जे बुसकांगो चिनि विलेज कमिटि निर्वाचन दङ विलेज कमिटि निर्वाचन बुरिरक तेबो भूमिका नाहानानि तेबो काहामकै सामुं तांनानि बागैनो दिनैनो सेमिनाराव कक साजांनाय बुरिनि संगठन चांगा खालायनानि बसकांनि बुबाग्रानि गिराता त्रिपुरालेन ताइ लास्ट फाइट रगनो जों उनस्रुयाकायै लास्ट फाइट न जों जितिनानि बागै बसकां आगो गइतलांनानि बागैनो सेमिनार खालायजाक दङ।